हाबनायालाय आत्माया थानो इयो माबा लानांगोन आरो थाफिस लानांगोन इयो आरो बेखौ थाफिस लाबाथाय खारखागोन आरो इदि आरो बिदि बे न'खराव एसे बुरजा थायो माबा गावसोर मानैबा थानै आत्माखौ बोना माने लाना थांनांगोन आरो बेखौ बाहेरायाव गारहैनांगोन इदि आरो आत्माया इनो आरो माने जै बर' हारिनि लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे धामाका मोनसे गुड निउस लाना फैदों गोजोनथाव खौरां जे नोंथाङाबो गोबां माखासे बेमार आजारजों भुगिनानै दङ नामा दिनै आं 17था रोखोमनि बेमार लानानै फैदों बे बेमारनि फाहामगिरि लाना फैदों आं फाहामथाय जायफोरखौ दिनै बेमारखौ खोनायोबानो गोजांस्रिउ मोनो जेरै मिरगि बेमार जानाय बुहुत पेटा लोगो हमनायनो मोदाय अरजानायनो आरो लोगोसे सोरनाबा माने अर्स बेमार जायखौ जों खिलामा लावगनाय होनना बुङो सोरनाबा खोमा मोनदेबाय थानायनो सोरनाबा गावनि फिसालाफोरनि बा सोरनिबा माने आथोननि बेगरा देरसिन फारसे दुइसिन जानाय बेखौ फाहामनो थाखाय लोगोसेयैनो सोरनाबा चाइनिस बेमार गन्थंआव सिथर जायो होनना बुंदों गोबांथार रोखोमनि बेमार आरो दिनै मोख्रा खाया नांनाय हेनथेन बुहुत रोखोमनि बिभिन्न धोरोमनि बेमार जादोंबा नोंथाङा टेनसन लानांगौ गैला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो बेनि उनावहाय आं सोर फाहामगिरि बबेनि आं डिटेलै होजोबगोन नोंथांमोना नायना लाग्रोदो आं नोंथांमोननो भिडिअखौ होनानै होगोनसै स' फैदो लोगोफोर अब्ला नोंथांमोनहा बेरामखौ मिथिना लादो नै बेवहाय मा होनना बुङो गिथावना बेमारफोरनि मुं दा बेवहाय लिरनाया एसे भुल जादों दा बेवहाय नोंथांमोननि गेजेराव खिथानांदों गिबियाव दङ 1 नाम्बाराव दङ जोंहा बावहाय जोङो नोंथांमोन देखायगोन 1 नाम्बाराव दङ आं थख' नोंथांमोन खिथानो हागौ नाजादों बे से नाम्बाराव दङ जोंहा आत्मा हाबनाय बा आत्मा लोगो मोननाय थारमाने जोंनि गेजेरावहाय बिदिनो मालाबा सोरबाया आत्माजों लोगो मोननानै बा बुहुत जायखौ जोंना बुङो बुहुत आत्माफोर लोगो हमनानै मानसिया गोदाव सोराव जालाबायो खारनो नागिरलाबायो होसोलाबायो दा बेफोरबायदि बेरामखौ बेफोरबायदि गिथाव बाथाव बेरामखौबो नोंथांमोना फाहामनो हागोन आरो नोंथांमोना रैखा मोनगोन मानोना बेयो अबेबा बेरामा जों डाक्टारनि गेजेरजों जायो अबेबा बेरामा डाक्टारनि गेजेरजों जाया दा नैबेखौ जोङो आत्मा हाबनाय बा जोङो आत्मा लोगो मोननायखौ जों डाक्टारनि गेजेरजों फाहामनो हानाय नङा दा बेफोरबायदि बेराम जायोबा जों बेखौ निस्सय जोङो बेखौ माबा मोनसेनि गेजेरजों जों फाहामनो नाजानांगोन दा बेफोरबायदि बेरामखौबो नोंथांमोना बिथांनि गेजेरजों फाहामनो हागोन आरो माने होमबानो निस्सय मिथिबाय नेक्स्टआव दङ जोंहा दङ नेक्स्टआवहाय आरो फिन दंबावो नैबे हाइ ब्लाड प्रेसार थारमाने 2 नाम्बार दङ हाइ ब्लाड प्रेसार थारमाने जायफोरनाखि माने प्रेसारा बारा जायफोरना नङा होमबा माने प्रेसार बारा जानाय लोगो लोगो जों माला मा जायो जों मिथिया माब्ला गोलैगोन माब्ला मा जागोन जों जेबो हमनो हाया थारमाने ओंखायनो जों जेबायदिबा हाइ प्रेसार गोनां मानसिया गोलैबाय बिदिनो स्ट्रक जाबाय माबा जाबाय आखाइ खावसे बा देहाया खावसे नोङो बल गैयै जालांबाय दा बेफोरबायदि बेरामखौबो नोंथांमोनहा फाहामनो हागोन आरो माने बिनि उनाव दङ जोङो नेक्स्टआव दङ 3 नाम्बार दङ जोंहा नै बेहाय नोंथांमोननि गेजेराव देखायगासिनो दङ जोंना 3 नाम्बार दङ दा माबा मिरगि बेमार दा मिरगि बेमाराबो गोबां मानसिफोराव जायो सोरबा उन्दैनिफ्राय जायो सोरबा देरनानै जायो दा बे मिरगि बेमारखौबो नोंथांमोना फाहामनो हागोन जायफोरनाखि गोबां गोबावनिफ्रायनो हयथ' मिरगि बेमारा जानानै दं बा जाजेनहांबाय बा डाक्टारा नायनानै ट्रिटमेन्टआव मोनबाय मिरगि बेमार दं होननानै अब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै नोंथाङा थाबैनो नोंथाङा आं दा जेखौ नाम्बार होगोन जायनि एड्रेस होगोन बेवहाय नोंथाङा जगाजग लानानै बेमारिखौ फाहामनो थाखाय नाजाबानो जाबाय बिनि उनाव दङ जोंहा नेक्स्टआव जों बाहाय मोनदों नै जे मोख्रा खाया नांनाय थारमाने बे मोख्रा खाया नांनाया जाहैबाय मा लोगोफोर सोरबाया जोनोमनि उनाव जायो बा सोरबा जोनोमनि उनाव बांसिन जायो आरोना जोनोम जानाय लोगो लोगो गथ'खौ देरनानै एसे जों थाल मोनो मोख्रा खाया नांनाया माबायदि जायो सोरबाया माने मोख्रा बायदि गाबलाबाय थायो मोख्रा बायदि लुखुर सुखुर जायो खावबा सिबानाय अनेक माने बिनि लक्षणा अनेक रोखोमनि जानो हागौ आरोखि ना दा गतिके नोंथांमोना स' बेफोरबायदि मोख्रा खाया नांनायखौबो जुदि फाहामनो बा नोंथांनि न'खराव दङब्ला बेफोरबायदि मोख्रा खाया नांनाय इमिडियेटलि नोङो खौरां लादो आरो फाहामनो लाबानो जाबाय आरोखि दा आङो 5 नाम्बाराव दङ जोंहा फाइल्स थारमाने खिलामा लावनाय होनना बुङो जों जायखौ जों अर्स बेराम होननानैबो बुङो आरोना फाइल्स जायखौ डाक्टारजों नों फाहामथाय लायोबा डाक्टारा नोंनि बे फाइल्स लावगनायखौ हास'नासो होयो हास'सो खालामो नाथाय हास'नानै खिलामा लावनाया जुदि एबा बे अर्स बेरामा गागोन बे नङा आरो बारायफिनबावगोन आरो ओंखारफिनबावगोन दा गतिके सिंनिफ्रायनो माने जोङो बेखौ फाहामथाय होनांगोन आरोखि ओंखायनो नोंथांनाव जुदि फाइल्स जादोंबा खिलामा लावनाय बेराम जादोंबा अब्ला नोंथाङा इमिडियेट जगाजग लाबानो जाबाय खारन बेखौ जों लाजिनांगौनि गोनांथि गैया लाजिनानै बेमारा हामा लोगोफोर नोंथाङा जुदि बेमारखौ हामजानो लुबैदोंब्ला नोंथाङा खिथानानै लानांगोन एबा खिथानानै होनांगोन नोंथांनि न'खौनो सोनोबा अब्लासो हामगोन गतिके फाइल्स बेमारखौ फाहामनोब्ला एबा खिलामा लावनाय बेरामखौ फाहामनोबा नोंथाङाबो जगाजग लादो थाबैनो
दा नेक्स्टआव दङ जोंहा नै दा 6 नाम्बार दङ जोंहा माने हापानि जायखौ जों गुग्रा बेमार होननानै बुङो हापानि बेमार जायोब्ला मानसिया बोरैबा हे हे हु हु ह ह हा जालाबाय थायो होनदों हां लानाय मानायफ्रा गेर गेर गुर गुर जायो होननानै बुंदों माने हे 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 माने बेफोरबायदि मोनसे हां लायो आरोखि ना ओमफ्राय गुगुर गारगार होनो जाहैबाय दा बेफोरबायदि हापानि बेमार एबा गुग्रा बेमार जादोंब्लाबो उन्दैयानो जा गिदिरानो जा नोंथांमोना जगाजग लाबानो जाबाय आरो थाबैनो बेमारिखौ फाहामनो नाजाबानो जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा 7 नाम्बाराव दङ नै 7 नाम्बार बेरामाव दङ जोंहा खोमानि मोननाय थारमाने खोमायाव जोंनि उन्दैफोरनाव फ्राय बांसिन जानो नागिरो खोमायाव मोनलेबाय थायो मुलि डाक्टारनि मुलि होबाबो हामा माबाबो हामाबा नोंथाङा थाबैनो इमिडियेट नोंथांमोना जगाजग खालामबानो जाबाय नङाबा जों देरबा नोङो लाजिगोन आरो खैफोदाव गोलैनो हागौ बेमारा बारा जायोबा मालाबा मालाबा जायो खोमायाव दुगैनायाव दै हाबनायनि गेजेरावबो खोमाया मोनो बे सिम्पोल जाहैबाय आरो सोरबाया जोनोमनिफ्रायनो थाबोखायो खोमा मोननाय डाक्टारजों होबाबो हामा दा बेफोरबायदि बेराम न'आव दङब्ला खोमा मोनोबा खोमाया बिराद गाज्रि मोनामगोन नोंनि खाथियाव मानसि थानो हानाय नङा नोंनि आंगो लोगोबाबो बा नोंनि बिसि बा नोंनि फिसायाबो उनाव प्रब्लेम मोनलांगोन लास्टफोराव गतिके बेखौ इमिडियेट फाहामनो थाखाय खोमा मोननायखौ फाहामनो थाखाय नोंथाङा जगाजग खालामबानो जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा बे एकदमबारे दा ट्रेन्डिं सोलिबाय थानाय माने चाइनिस बेमार जायखौ गन्थं सिङाव सिथर दं होनना बुंदों गन्थं सिङाव सिथर जायो जायखौ जोङो आट खाफाल होननाबो बुङो आट खाफाल जायो होनना नुनानै खाफाला फारसे सायो बिराद थां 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 सायो दा बेफोरबायदि बेमारखौ नोंथाङा जुदि फाहामनो गोसो जादोंबा बा नोंनाव जादोंब्ला बा नोंनि न'खराव सोरबा जादोंबा बा सोरबा आंगो लोगो जादोंब्लाबो इमिडियेट नोंथाङा आं दा नाम्बाराव होनायाव नोंथाङा कन्टेक्ट खालामदो जगाजग खालामदो माबोरै फाहामनांगौ बेखौ नोंथाङा माने सोंनानै लाबानो जाबाय आरोखि। बिनि उनाव दङ जोंहा मा होनना बुंदों हाथायाव एम्फौ जानाय बेबो जोंनि गेजेराव कमन बेमार हाथायाव एम्फौ जानानै उन्दैयावनो सोरबा सोरबा एम्फौ जायो बिराद गाबो उन्दैफ्रा फाहामनो हाया गोबां रोखोमनि गोबां डाक्टार अजा हमो सोरबाया जायै जायैनो हाथाइखौनो माने बख'नानै गारांगौ जानाय फैयो दा गतिके बेफोरबायदि बेरामजों नोंथाङा जुदि भुगिनानै दङब्ला बा नोंथांनि न'खरनि सोरबाया इमिडियेट बेखौ नोंथाङा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोखि ना हाथाइ एम्फौ जानायखौबो। नेक्स्टआव दङ जोंहा टनसिल बेमार दा टनसिलनि लैखोना माबोरै नोंथांमोना मिथिगौ बिमाफ्रा बांसिन मिथिगौ बिमा बिफाफ्रा दा टनसिल बेमार जादोंबा नोंथांनि गथ'नाव इमिडियेटलि थाब फाहामनो थाखाय नोंथाङाबो जगाजग खालामबानो जाबाय। बिनि उनाव एकदमबारे मोनसे लाजिथावथाव खिथानो बारायनाय आरो लाजिनायजोंबो बे बुस्थुआ गाया बेनो जाहैबाय मा हौवाफोरनि आथोन माने बेगर देरनाय एबा बारायनाय होनना बुंदों थारमाने सोरबा सोरबा उन्दैनिफ्रायनो हौवाफोरनि बे हासुग्रा आथोननि बेगरा सोरनाबा बुना फैयो सेमा थारमाने बिदि बुंनायखौ गोबां अजा हमबाबो फाहामनो हानो नागिरा दा गतिके नोंथांनाव जादोंबा नोंथांनि गथ'नाव जादोंब्ला नोंथांनि सोरबा रिलेटिभा जादोंब्ला बे हौवाफोरनि नोंथांनि गथ' फिसाफोरनि जुदि हौवानि बे आथोन बेगरा जुदि बुदोंब्ला देरदोंब्ला बारायदोंब्ला बेखौ फाहामनो थाखाय इमिडियेट नोंथाङा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोखि। बिनि उनाव दङ जोंहा हासुदै आलौनाय कमन बेराम बेबो हासुदै माने नैबे हासुदै आलौनाया सरि बे नङा हासुदै आलौनाय बे हासुदै आलौनाया जुदि बारा जायोब्ला नोंथांनाव मोनसे अन्थाइ जालांगोन माबा माबि जालांगोन जायखौ जोङो मोदोम साख्लायनाय जायो होनना बुङो दा बेफोर हासुदैयाव बिराद आलौवोब्ला मोदोम साख्लायो नों लानो सुखुवा थानो सुखुवा हासुदै माने आथोननि गोजौआव ब्रां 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 मोनबाय थायो ओरैबायदि सुखुवा बुखुवा जाबाय थायो दा गतिके बेफोरबायदि बेराम जादोंब्ला इमिडियेट नोंथाङाबो कन्टेक्ट खालामदो। दानिया दङ जोंहा हाग्रा बंग्रायाव थांनानै मोदाय अरजानाय जायखौ जोंना बुङो मोदाय अरजाबायनो माबाबायनो फाग्ला जालाबाय फाग्लि जालाबाय गोदाव सोराव रोनावगा जालायबाय हो दा बेफोरबायदिखौबो नोङो फाहामनो थाखाय इमिडियेट नोंथाङा डाक्टारानोथ' हामखाया नालाय बियो इमिडियेट नोङो दानो स्क्रिनसट खालामना लानानै नोङो कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै बै बिगुमाजों रायज्लायहरदो फाहामगिरिजों अब्लानो नोंथांनि बेमारा एबा न'खराव जाय जादों मोदाय अरजानाय मानाय बेफोरबायदि जादोंब्ला बेबो हामगोन आरो मा। बिनि उनाव दङ जोंहा नै आथिं बुनाय एबा सर्ट नामायनाय सोरबा सोरबा आथिङा बिराद बुयो सोरबा बैसो जानायजों बा सोरबा उन्दैयावनो उन्दै देरफुनाय समावबो सोरबा लेखा फरायबाय थानाय जिरायबाय थानाय आथिङा सर्ट नामाय बुयो फारसे बुयो थिखोनो हाया जालाङो दा बेफोरबायदि बेरामजों भुगिनानै दंब्लाबो नोंथाङा इमिडियेट कन्टेक्ट खालामबानो जाबाय। बिनि उनाव एलार्जि जोंहा दङ दाना 15 नाम्बार एलार्जि मोदोमाव एलार्जि जायोना अमा जानो हाया ब्रयलार जानो हाया एम्फौ जानो हाया मानलु मानला थास' जानो हाया बेफोरबायदि एलार्जि बेराम दङबा नोंनियाव गोख्रैनो नोंथाङा कन्टेक्ट खालामदो आरो एकदम दासाबथारसै आरो बेनि उनाव जाबाय खुरु दादु जायोना मानसिनाव खुरु जायो दादु जायो गाबानाय जाबाथाय गानो नागिरा
ओरै गोदोना दावखोलाङो खोमा दावखोलाङो खर' मोखां जाजोबो दा बेफोरबायदि उनाव खुरु जादोंबा दादु जादोंब्ला बेखौ इमिडियेट फाहामनो थाखाय नोंथाङा गोख्रैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय। बेनो दङ जोंनि लास्टआव खि गोरा खिनाय थारमाने खिया गोरा गोरा खिबाय थायो गुरैखौनो खिनो रोङा नों मुलि जाबाबो माबा जाबाबो दा बेबायदि खि गोरा गोरा खिबाय थायोबानो नोंहा खिनायाव फैयो मायो जालांबानो लासै नोङो अरस' बेराम जालांनो नागिरो दा गतिके बेनिफ्राय नोङो रैखा मोननो थाखायब्ला इमिडियेट नोङो कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामदो सोंदो आरो बोरै खालामनांगौ अब्लानो नोंनि बेमारा गोरलैयैनो हामसिगोन आरोमा दा बे जाहैबाय बेरामनि लैखोन माखासे मोन 17टा मोन 8टा रोखोमनि बेमार बेखौ नोंथांमोना फाहामनो हागोन बे व्यक्तिनाव माने नोंथांमोना सोंहरदो आं नोंथांमोननि एड्रेसखौ होनोसै बिथाङानो जाहैबाय नै फाहामगिरिनि मुङा जाहैबाय मा नोंथांमोननो आं लानानै फैबाय बे फाहामगिरिनि मुङा जाहैबाय मा रुद्र सिं ब्रह्म बे रुद्र सिं ब्रह्म बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो गामियाबो बिना दुमनि आरो लाइजाम सोग्रा एबा पस्ट अफिसाबो दुमनि 781373 पिन नाम्बारा हो ओमफ्राय नोंथाङा नैबे जानबुं नाम्बारा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव इमिडियेट नोंथाङा कन्टेक्ट खालामदो गोख्रैनो नोंथांनि बेरामखौ फाहामनो थाखाय बा नोंथांनि न'खरनि जानाय बेरामखौ फाहामनो थाखाय जेरै 9954610515 नोंथाङा बे नाम्बाराव इमिडियेट कल खालामनानै बे रुद्र सिं ब्रह्मनाव खबर लादो थाबैनो जेन' नोंथांनि बेमारखौ थाबैनो सोखाना लानो हायो नङाबा नोंथाङा उनाव थाबाय थायोबा बिपद जागोन गतिके आं बाय मोन गासै 17टा रोखोमनि बेमारफोरनि मुं बुंबोबाय बेखौ जेरै आथमा हमनाय मोदै मोदाय अरजानाय माने आथमाफोर लोगो हमनाय लोगो मोनबोनाय हाइ प्रेसार मिरगि बेमार मोख्रा खाया नांनाय फाइल्स माने खिलामा लावनाय अरस' जायखौ जोंना बुङो अरस' बेमार हापानि माने गुग्रा बेमार आरो खोमा मोननाय चाइनिस गन्थं माने चाइनिस जानाय हाथाइ एम्फौ जानाय टनसिल हौवाफोरनि आथोन बेगर बुनाय एबा देरनाय बारायनाय हासुदै आलौनाय हारा बंग्रायाव थानानै मोदाय लोगो मोननाय एबा मोदाय अरजानाय बेफोर आरोना आथिं बुनाय आरो सट नामायनाय ओमफ्राय एलारजि जानाय खुरु दादु जानाय खि गोरा खिनाय दा बेफोरबायदि बेरामखौ नोंथाङा फाहामनो थाखाय इमिडियेट नैबे रुद्र सिं ब्रह्मनाव खबर लाहरदो आरो थाब माने कन्टेक्ट खालामदो मानोना अबा बेमारा नोंथाङा बेनाव थांलायनाङा आरो नोंथाङा नोंनो कन्टेक्ट खालामहरबानो बिनो नों गुरु दक्षिणा हरबानो बियो नोङो बुंनानै हरगोन बियो अब्ला नों न'खरावनो बेखौ खालामनानैबो फाहामथाय लानो हागोन आरोखि स' नोंथांमोना भिडिअखौ नायखाबाय नुखाबाय गासै 17टा रोखोमनि बेमारखौ गतिके गोबाव खालामनो नांला बे बेमारजों भुगिनानै दङब्ला नोंथांमोना इमिडियेटनो आं दहाय होनाय नाम्बारावहाय कल खालामनानै सोंहरदो आरो बे फाहामगिरिनिजों मोजाङै डिसकासन खालामदो रायलायदो मानोना गोबां फाहामबाय बिथाङा गतिके बेनिखायनो बिथाङा आंखौ रिकुवेस्ट खावलायहरनायखाय आङो बे भिडिअखौ पाब्लिश खालामनानै होनाय जाबाय स' गतिके इमिडियेटलि नोंसोर कल खालामनानै गाव गावनि समस्याफोरखौ बेमार आजारखौ फाहामना लाबानो जाबाय आरोखि बेखिनि आं बेखौनो होनाय जादों थेंक इउ